नोंसोर हायो बेफोरबायदि हायो? सान्दुं गोसायाव गोलोम फुलायनानै मैगं मैगं खानानै फानहरनो हायो नोंसोरो? नोंसोर आंखौ बोरमा बोरमाल'सो होनो हायो। हेलौ लोगोफोर, welcome to back my YouTube channel. आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। नै मना लाना फैदो, आङो दायो फोथाराव फैदो आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो। आं ब्लगखौ दिनै बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। Let's go. नै लोगोफोर, फोथाराव फैदो आरोना, माने दरं फुल मैगं खानो फैदो आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय नै जोंहा मालाय माबा होजोब्बाय, नै मा होनो लेस्रायाव सां होबाय आरोना लोगोफोर, गन थुना होबाय। ओमफ्राय दायो आं आरो दरं फुलसो फुनो फैदो आरोना। ओमफ्राय नै एकदम माने लावाथ' हायाव मानलाखागोन नालाय, ओमफ्राय लेस्राखौ इदि गन थुना होबाय आरोना लोगोफोर। नै नायलांबाय था नोंथांमोना जोंहानि बारिखौ। नै दायो आङो दरं फुल फुग्रोनोसै। नै दरं फुला लोगोफोर, दरं फुल बिराद दोङो आरोना इयाव। नै बिराद दरं फुल, नै दायो आं फुनोसै आरोना, फुग्रोबाय थानोसै। गोबां मानि दरं फुल दोङो आरोना। नै आं दायो इखौ फुनो फैदो आरोना, माने फानगोन आरोना आङो लोगोफोर। नै जि साफा साफानो माने आं बेपारिनो हरसिगोन आरोना। एफा आराम रज'ना दोङो नालाय, माने दरं फुलखौ बयबो जायो नालाय ना लोगोफोर, बेनिखायनो आङो फुनानै माने बाजाराव हरनोसै आरोना। माने बाजार दङ नालाय, बाजाराव हरसिगोन आरोना। नै आं बेपारिफोरनो दायो आं लोगोफोर फुलांबाय थानि आरोना। मार दोनखायो आरोना, साफा साफा एकदम मद' मद' गोरलै गोरलै जादों आरोना। ओमफ्राय इखिनिखौ दहाय बाबाया ओरै जावफुजोबना गालांबाय, ओमफ्राय इखिजा फुनोसै आङो, इखिजा मार दोनखायो लोगोफोर। बिदिबा आं फुग्रोबाय थानोसै दे। नै फैनाय लोगो लोगोनो मुथासे मोनबाय आङो, माने इफोरबायदि मुथा मुथा खानानै आङो फानगोन आरोना लोगोफोर। मानसिफोरा फैसा गैया गैया होननानै गाख्रावलायबाय थायो, मानो फैसा गैया जानो? नायनाय लोगोफोर, हाग्रा बारियावनो जेसे साफा साफा मैगं मोनो, दरं फुल, बे मैगङा ओरैनोसो रज'गारना थायो। नों बेखौ फैसा गैयाब्ला फुनानै फानहरसुं, मानो फैसा मोना जानो लोगोफोर? ओरैबायदि बायो आरोना बेखौ, माने मुथासेयाव बियो 15 थाखा लोगोफोर, 15 थाखा बेपारिनिफ्राय बायनानै लाबोयोब्ला। ओमफ्राय नों फुनानै बेपारिनो होयोब्ला 10 थाखा मोनो लोगोफोर, मिथिबाय? 10 थाखाबाबोथ' नोंनि थाखाय बेसे फैसा? नों बेखौनो फुनानै फानहैयाबा 10 थाखाखौबो मोना लोगोफोर। हाग्रायाव रज'गारना थानाय मैगंखौनो फुनानै फाननांगौ, होमबाना फैसा मोनो हाय लोगोफोर। हाग्रायावनो रज'गारना दङ नालाय लोगोफोर, आं दिनै 200 मुथा फुना हरगोन आङो, 200 मुथा। 200 मुथायाव आं 10 थाखा खरै मुथा मोनोबा बेसे मोनगोन लोगोफोर? नोंथांमोनानो खोन्थादो। आं 200 मुथा हरगोन, मिथिबाय? मुथा 200 खरै फानगोन आङो। अ माबा मुथा 200 मुथा आङो फुना हरगोन दे लोगोफोर। माबा क्या बोला तूने? मुथा 200 खरै फानगोन होनफ्लांदोहाय, खुगायाबो जाद जाद है जाम्बासो खुगायानो। ओमफ्राय ओंखायनोथ' नोंसोरो बानो नाङा लोगोफोर, माने मुथासेयाव 10 थाखा मोनबाबोथ' नोंसोरो फुनानै फानदे लोगोफोर। बहाबा दरं फुल मोनोब्ला दे नायगिरहैथां, फैसा गैयिफोरासो दे। लोगोफोर, फैसा गैयिनि थाखायनो आं खस्थ' खालाम फैनानै नायनाय मेजेम माखाया ओंखारलांजोब्बाय। नै लोगोफोर, मा बुंबावनो, फैसायानो थाइसेबो गैया लोगोफोर। थाखायनो आङो नै दरं फुलखौनो खानो फैदों नालाय, गोलोमजोब्बाय, मेजेमा गलांजोब्बाय, माने आंनि बिखा सिंनि, गोरबो सिंनि, देहा सिंनि थैया दै जाजोब्बाय। बिनि खस्थ'नि फिथाइखौ आं लोगोफोर, नोंसोर हायो बेफोरबायदि हायो? सान्दुं गोसायाव गोलोम फुलायनानै मैगं मैगं खानानै फानहरनो हायो नोंसोरो? नोंसोर आंखौ बोरमा बोरमाल'सो होनो हायो हो? आंनि आं मा मा मावो नोंसोर बेखौथ' नुवा, खालि बोरमा बोरमा पेल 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 मा होननाय जायो बेलाय? नुवाखै बोरमाया बेसे खामानि मावो? नोंसोरलाय मा मावो? नोंसोर बायदि नामा आङो? नोंसोर बायदि जागोन, नोंसोर बायदि मोजां जागोन आङो। नुदोंना बोरमाया माबायदि खामानि मावो हो? हागोन नोंसोर? हागोन, हायोबा देलाय मावनानै देखायलाय आंनो। साला आंखौ बोरमा नुबाय थायो। बे मुथासेयाव बेसे मिथिगौ नोंसोरो? 15 थाखा, मिथिबाय? आङो 10 थाखायाव हरगोन, थेवबाबो आं मोनजाबावगोन। नोंलाय मा मिथिगो? मानो होनोबा आं 15 थाखायाव फानहैनो हाया, आं जनानै फाननांगोन नामा हा? आरो नोंसोर आंखौ बांसिन बोरमा होनबावगोन जना फाननो गोनांबा। बेनिखायनो आङो बेपारिनो हरगोन 10 थाखा 10 थाखायाव। लोगोफोर, आं गासैखौबो होनाखै दे, हामा मोननाङा दे। सोरबा सोरबा माबानोबा खुलुमबाय दे, आं सानै मानसिखौल' होनदो दे लोगोफोर, सानैखौल'। आं गासैखौबो होनाखै दे, खुलुमबाय, आं नोंसोर रावखौबो होनाखै दे, आं बे सानै मानसिखौल' होनदो, मिथिबाय? आंखौ जाय बोरमा होनना हरो, आं बिसोर सानैखौसो होनदो दे लोगोफोर। खुलुमबाय, आं नोंसोरखौ रावखौबो होनाखै। नै आं सानना खोन्थिनोसै नोंसोरनो आं बेसेबां खादो। र', आं सिखा लाबोदोंमोनलै लोगोफोर, सिखा लाबोखादोंमोन आरोना आङो गय थुखना जिरनो। लोगोफोर नायदो, आं दायो फानहैसिगोन खै मुथा, नै नायलांबाय थादों नोंथांमोना। नै मुथासे लोगोफोर, मुथानै, जेसे गोरलै गोरलै। नै लोगोफोर, नोंसोरबो जानोबा आं हरगोन। नै मुथानै, मुथानै जाबायना लोगोफोर? मुथानै, नै मुथाथाम, ओमफ्राय नै मुथाब्रै, दसेनो आं बेखिनि फुबाय, मुथाबा, ओमफ्राय नै लोगोफोर 6 मुथा, ओमफ्राय नै बेजों 7 मुथा लोगोफोर, 7 मुथा। हागोन नोंसोरो बेफोरबायदि फुनो? आरो फुबावगोनसो आङो, आरो फुबावगोनसो। आंखौ नोंसोरो बोरमा बोरमा होनबाय थानाङा। बोरमाया बेसेबां मेहनत खालामनानै खामानि मावो नुदो। आं दा बेयाव बेसेबां फैसा मोनगोन नोंसोर मिथिगौ? आं नोंसोरनो खोन्थिबाय थागोन, फैसाखौबो खोन्थिगोन आं। बिखाफोरा आलौथों। पागल औरत, तुझे अक्कल है? नोंसोरनिया मिथिबाय। नै बेजोंसो खादो आङो, बेजोंसो बाव बेसे खस्थ'। औवानि आरंबो जिरबावाखै आं। गय थुखनायाबो आंनि थाखाय फैसानि जादों, मिथिबाय? बि गय थुखनाखौ खाथुमना हरनाय माने बेयावबो फैसा मोनफानाय, मिथिबाय? क्या बोला तूने? आं फुबावनोसैसो आरो फुबावनोसै। एमान गोदोर दुब्लि, एमान बुरजा दरं फुल दोङो। आं फुगोन आरो फुगोन आरो फानगोन आरो गांलाब गांलाब लागोन, मिथिबाय? गोलोमजोब्बाय नुवाखै? फै, आंनि फुनायखौ नायफैबाय था नोंसोरबो। बायमान बिखाफोरा ओरै ओरै आलौ। लोगोफोर, बै दब्लायसेयाव फुयै फुयै आङो मनासे मोनबोबाय। दायो आङो बे दब्लायसेयाव फैलायबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि ओरैबायदि गोरलै गोरलै दोङो लोगोफोर, जि साफा साफा आरोना। ओमफ्राय आं दायो बे दब्लायसेयावबो फुलायनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था। आंनि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनबा लाइक खालाम, एसेखा खोन्थियाखै दे, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, हानाय मानि शेयार खालामना हो लोगोफोर, जाहाथे आंनि एसेबां खस्थ' खामानि मावनायखौ बयबो नुयो ना लोगोफोर। दे मावलांबाय थानोसै आं। उफ, लोगोफोर, ओरैबायदि खस्थ' गरमनि गेजेरजों आङो दरं फुलखौ फुनानै लाबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै एकदम फुबाय आङो, 40 मुथा फुबाय आरोना लोगोफोर। 40 ना 40 मुथा, एक मुथा माने 41 मुथा फुबाय आङो ना लोगोफोर। आरो फुबावसिगोन आङो दायो। मा होनो, दायो आं सानजौफुनि ओंखाम संनो थांग्रोनो गोनां जासिगोन जाबाय नालाय लोगोफोर, बेनि थाखायनो आङो फुथ'ला आरोना। एकदम 40 मुथा फुबाय, नै 41 मुथा फुबाय आङो। नै फुनो हाला, थारमाने सान्दुं गोसायाबो, सान्दुंआबो एसे गरम जादों नालाय। दायो आं ओंखाम संनो थांग्रोनोसै आरोना लोगोफोर। नै अबस्था गैया, गोलोमजोब्बाय आरोना। दायो लोगोफोर, आङो ओंखाम संहैग्रोनोसै, दायो फुफैलायसिगोन। लोगोफोर, माने दरं फुल फुनायनि भिडिअखौ आं लाबाय थानो सोलाबासै आरोना। आं लाबाय थायासै, माने थब थब फुनानै ओंखामबो संनो थांनांगौ जाहाथे होननानै आङो थारमाने लोगोफोर फुनायखौ लाबाय थायासै आरोना। ओमफ्राय दा आङो फुखांबाय, नै 40 मुथा फुबाय। ओमफ्रायो नैबे मुथासेया बेसेबा गिदिर आरोना लोगोफोर। नै मार गिदिर मुथासे फुबाय आङो। दायो बेखौ न'आव जानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिराद गोथाव जायोलै। ओमफ्राय नोंसोरो लोगोफोर, नोंसोरथ' बयबो मोजाङानो। ओमफ्राय बै सानै मानसिखौ बुंदों आरोना लोगोफोर, आं बोरमा बोरमाबाबो आङो रावनिबो बिना जायाखै, मिथिबाय लोगोफोर? नोंसोर सानै खोन्थादो दे आङो, नोंसोर आंखौ बोरमा सानदोदि ओमफ्राय मा आंखौ सोरनिफ्रायबा बिनानै जायो सानो नामा? आं रावनिफ्रायबो बिनानै जाया लोगोफोर। नै नाय, आङो बेसे खस्थ'यै हाग्रानि मैगं दरं फुल फुनानै फाननो नागिरदों आरोना। आंखौ बोरमासो सानो नोंसोरो? बेसे खस्थ' मावो आङो। दायो आङो न'आव थांग्रोबाय थानोसै लोगोफोर। नोंसोरथ' आंखौ बखिबायसो थायो, पेल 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 बोरमा बायदि बखियो होननानै। मा होमबा आङो थैज्रोम थैज्रोम बखिनांगोन नामा हा? भिडिअखौ सोरबा मानसिया थैज्रोम थैज्रोम लायो नामा हा? सोर नायनो सुखुगोन? नोंसोर सानैया दे, नोंसोर सानैखौसो होनदों आङो, लोगोफोरखौ गासैखौबो होनजोबाखै आं। बेखिनि बाथ्राखौ खोनासंनो लुगैदों आरोना। दा आङो नै लोगोफोर, आङो दुब्लिनिफ्राय दरं फुल फुना फैनानै खानाय सानाय लोबखांबाय, दुगैखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो माने मैयायो मिथाइ लाबोना दोननाय दोङो आरोना। आं मिथाइ जाग्रोनोसै, जाखांनानै सानजौफुनि ओंखाम संनो जगार खालामलायनोसै आरोना लोगोफोर। नै खानाय लोबदो आङो एकदम दुब्लिनिफ्राय फैनानै आरोना। माने एसे एसे अखा फिसा फिसा थाइफ्रिदोंमोन नालाय, एसे सिदोमोन आरोना लोगोफोर खानाया। ओमफ्राय आङो दा बेखौनो बाहाय माबाबाय आरोना, लोबस्रबाय आरोना सेम्पु होनानै। ओमफ्राय आङो दायो ओंखाम संनो लाहार फाहार खालामलायनांसिगोन। लोगोसे आङो सिगाङावनो मिथाइ मोनसे जाग्रोना लानोसै आरोना लोगोफोर। मिथाइ जाग्रा लानोसै आङो। मिथाइ लाबोनाय दङमोन आरोना मैयानि, मोननैल'सैमोन, आं बेखौ जानोसै आरोना। बाबाया क्रिम गोनां मिथाइ लाबोदोंमोन आरोना, रुसि काटायानो आरोना इबो। ओमफ्राय एसे माबा गोनां आरोना, नै एसे गोदै गोनां आरोना, नै मार गोथाव आरोना लोगोफोर। बे सिबायखौनो जानोसै आं मोनसे दिनै आरोना। नै सिनिबो दंलायो सिथाबनाय, मार बायस्राजोबो मिथायानो, स्रेम स्रेमथार। सादो जाजानाय मेथाइ नङा आरोना लोगोफोर इयो। मार गोथावखा। रायख'बायदों मोनलायलायदों खोमा आंखौ। आं बिराद मेथाइ जायो लोगोफोर। मेथाइ आंनो नांखागौ आरोना, थाखाथारो आंनिया मेथाइया। मा जागोन मा मागोन बा आं मेथाइसो जायो लोगोफोर। संनायनि लाहार फाहार खालामलायनोसै आरोना लोगोफोर। ओंखाम संनो लाहार फाहार खालामलायनोसै लोगोफोर। नै खानायखौ लोबनानै रानस्लाबनो मोनै खाथुमना लानो गोनां जालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो मा मा ओंख्रि संनाय जायो, ओंख्रिखौ नायनोसै आरोना लोगोफोर। संनायखौ देखायबाय थानो हायाबो जानो हानाय दे लोगोफोर। आङो बिराद आथुर जादों आरोना। बिराद आथुरै संग्रोनोसै आङो ना। आङो मैगंखौ नायग्रोनोसै मा मा दङ। लोगोफोर, ओंखाम ओंख्रि जाखांलायबाय सानजौफुनि। आङो ना जानायखौबो देखायासै, संनायखौबो देखायबावासै आरोना लोगोफोर। आङो दिनै ओरैबायदि माने अखाबो गैया, सान्दुंबो गैया, दोहो दोहो बोथोरा माने एसे गरम जादों आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो आङो देखायबाय थायासै आरोना जेबो। आं दुगैनो थांनो होननानैसो माने न' सिङाव हाबफैदोंमोन आरोना, माने ड्रेस दख'ना लांनो होननानै। ओमफ्राय फेन लगायना नायबाय, लाइनानो गैया। लाइन गैयाबा आं मटरजों दुगैनो मोनाबा गोजोननाय मोना लोगोफोर। माने आं दंखल नारना दुगैनो बायो आरोना। बेनि थाखायनो आङो लाइनजों दुगैनो होननानै, माने मटरजों दुगैनो होननानै लाइन नायनो फैबाय, लाइनानो गैया। फेनबो होबावलायबायसो आं, माने दोहो दोहो गरम मोनदोंलै लोगोफोर। मा खालामनो आरोना। लाइन नेदो लोगोफोर, लाइन नेनानै दुखु जाबाय। दाबो फैला लाइनानो। अ इदि फैना होबाय लाइना लोगोफोर। नै जि माने इदि जनानै इदि सिन्था खालामबाय थानानै फैना होबाय आरोना। नै लाइना। दायो आंहा मटरजों दुगैनोसै आरोना, थान्दा थान्दानो। होमबा मिथिङाव थांनो ओंखारनोसै लोगोफोर। दुगैनो नागिरनानै जिबायदि अखा हाना होबाय नै। माने इयाव दैस्लुं थालायनाय हाबाय आरोना लोगोफोर। नै माने मिथिङाव थांनो होनना दुगैनो नागिरनायावनो, लाइन नेनायावनो माने लाइनाबो फैबाय। दुगैनो होनना ओंखारबा मालाय अखाया ज्राव ज्राव हाना होबाय नै। देनजार अखा हाना होबाय नै, माने हागाबाय आरो दाना लोगो। माने दुगैनोबो मोनासै। अखा हाना होनानै दसे ओरैनो उन्दुनासो थाबायमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै अखायानो जि हाना होना दसेनो फिसिलांजोब्बाय नै। हाखोनो बेसेबा अयनाय लेथ्रा खालामजोबना गालांबाय आरोना लोगोफोर। दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबना दोनथ'नो होनना सानदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर। आं दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, मानो होनबा अखा हाबाय। ओमफ्राय मिटिङाव थांनायखौबो आं देखायनो हानाय नंला आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैथ' आरो जानायफोरखौबो देखायनो हायासै, संनायफोरखौबो ना लोगोफोर। दा बिदिब्ला लोगोफोर, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।